नोंबा आंनिबो एसे गोजानाव दंहैयो दे ओइ हाथरखि बेबि भगवान जाम्बा जाबायलै बेयो हाथरखि बहा थांखो दे नोङो हाथरखिलै गोजौनि दारिखौलाय बोरै मोननांगौ जाखो दे जाम्बा जाबायलै बेयो जाम्बा जाबायलै दैनि दाहारजोंबा बबेथिं थांखो दे नोङो दाना मा खालामबावनांगौ जाखो दे आं नोंखौ नागिरथारगोनलै आङो नागिरथारगोन हाथरखिलै मानो बिदि जानांगौ दे दैयावथ' माबोरै गलांखो दे नोङो आरे मा हाथरखिया गोजौनिफ्राय सिरिदोंमोन नामा आरे मनजमाया नों मा दिननो थारै नोजोर आते नामा नोंखौ मा बुंखोलै नुवाखै नामा नोङो बेवहाय आं हाथरखिखौ नागिरगासिनो मोननोनो थाङाखै हनै बहा दं दे आरे बे गोजौनिखौलाय बोरै मोननांगौ दे नों दैयाव गोजौनि माने आवनो बुंबाय नों हाथरखिखौ नागिरदों दैयावलाय मानोथो नागिरखो नोंलाय दा दैयावनो गलांनानै दंबा बियो दैयावसो गलांना दंबावो औ माथो सानखो नोंलाय जानला मानला ओरैनो फैदों नामा आङो बेरायनो ओमफ्राय नोंखौलाय सोरथो सानस्रिनो रोङा गारा दैयाव गबोनो थिना माखौथ' बुंगासिनो आंलाय आं हाथरखिखौ नागिरदों बुंखाबायना दा बेखौ नागिर दैयाव बाज्रुमदोंमोन आं मानसियानो माथो खावसे सो खोमा बियो औ दा नों आंखौ हेल्प खालामनो हागोन बेखौ नागिरनायाव आयौ आं औ बिराद सिन्था जागासिनो आङो बहादि थांखो आंनि हाथरखिया नाथाय नों मानो नागिरबाय थादों बेखौलाय मा खालामगोन नोङो आरे मा खालामनो माने दा जुदि मानसिया बोरैबा गबोयोबा मा जागोन फालाय दैयाव मानसि औ माथो सानदों होनबालाय गावबोसो गबोदों ओमफ्राय दैयाव ओइ आंखौ नांजायाना आं जेबो आंनि हाथरखियाल'सो मोननांगौ बिदिबा हाथरखिया होमबा मानसिसो नङाबा माथो ना गोजौनि हाथरखि सानदों नोंलाय औ नोंथ' आंनि जिउखौ बासायबाय दे नाथाय बियो दासिमबो खबर गैयाना अबेबा दैयावनो थागोन बियो भगबान बेखौनो आं आरो आंलाय सानदों गोजौनि हाथरखिखौनो नागिरगासिनो बियो ओमफ्रायथ' खावसे गैलासो सानबायमोन आं बेखौ नागिरथारगोन आं जेरैखि जाबाबो ओरै नागिरलांगोन आङो ओइ मनजमाया नाथाय नों माबोरै नागिरनांगौ जाखो मनजमाया माने नों बोरै नागिरगोन नोंथ' सानस्रिनो रोङाना थेवबो नागिरगोन आं जेरैखि जाबाबो बिदिबा नों गबोबा बेखौलाय सोर नागिरनांगौ जाखो एसे आइडिया बाहायनांगौ रा ओमफ्रायथ' दाथ' मोनाबावनोसैसो माथो जाखो सान मोना जेबो नङा सानानो जा हरानो जा जायखि दिनानो बारलांबाय थादों जेबो नङा दे होमबालाय माबा मोनसे साननि र' नों आंखौ हेल्प खालामगोन हेल्पआथ' आं एसेबाबो खालामनो हागोन हानायालाय नों बुंबायबालाय माबा मोनसे जासिगोन बियो दे जों न'नि मानसिफ्राथ' नागिरगासिनोखा थेवबो आंनि बिखायासो दैयाव गलांनानै दंना दा आया नोंनि बिखाया दैयाव गलांनो माने बेखौनो नायदोंमोन आं ओइ गोदाव सोराव माने आंनि हाथरखियाब्रा माइ लाभ मा एसेबो बुजिया नामाब्रा नोंलाय आं बिदि बुजिफेरालै ससे बोरिसिम मोनफैबाय दं आङो ओमफ्राय दाथ' मोनासिगोनानो मोनाबायबो नाथायबा बेबा मा जायगा जाखोबा बिनि खाथियावबा गामिफोर दंना गैया जेनेबा खाथिफ्राव गामिफोर थायोब्लाथ' मोजाङानो जाबाय आं न'आवबो थांनो हासिगोन ना नङाबा जियानो जा सोरखौबाफोर लोगो मोननो हानाय ना बिथिंसो थांसै आङो दाथ' मोनाबायबो गाबोन सोरांनाय लोगो लोगो थांसैदां ओमफ्राय अखायाबो नै दाबा नागारगोन ना नागारा एसे जायगा मोजां लानानै थायाबा मारै जाबावगोन दे आंल' मानो बेफोरबायदि प्रब्लेमाव फासियोथाय दे दाबा हजों न'नि बेसेबा गोजानाव फैखो आङो जोंनि गामिनि बेसे गोजानावबा फैखो अब्लाबो आं जेन थेनथ' बोरिसिम सफैबायना जायखिया माबा मोनसे जासिगोन दे मिहिरासो बेसेबांबा सिन्था जाबाय थासिगोन बियो नाथाय आं नोंखौ दा माबोरै बुंनो दे माबोरै खिन्थाहरनो आं मोजाङैनो दंसाबो जेन थेन बासिबाय आङो नङाबाथ' दैयाबो आरो आयु अबेबा दंफां माबायाव थानांसिगोन खोमा दे आङो जुथ' गाबोन फुङावनो सोरांसि थांनोसै आं लाइट गैया मा गैया माब्रै थांनांगौ दे मोनायाव बिदिथ' हानाय नङा सोरांजासिमखौनो नेनांगोन आङो मा जाबावनांगौ जाखो दे एमि औहाय जेरि माथो दासिमबो खबरखौनो मोनासै मोनालायबाय नै बिसोर सानै गथ'फ्रानोथ' मा जामारखो बोरैबा गिनायबो मोनलायलांबाय आंबोथ' बेखौनो सानै बोरैबा खोमसि दरसि मोनलायलांबाय दा दसे उनाव सोराङा बुंहरदोंमोन फन हरफिनगोन मा खबर मोनो मा मायो गैया माथो दाबो फन हरफिनासैलाय मा जाबावगोनहाय जेरि
ओमफ्रायथ' फुंनिफ्रायनो जोंथ' आरो ना जानाय ना लोंनायखा गथ'फोरनिबो खबर मोनखायाखै नाथाय आइखौ बुंदोंमोन आङो सा लोंदो साखौबो लोङानो बेबो बोरैथो गोजोनबावनो दे जुदि गथ'फ्रा न'नियानो बिदि जानानै दङबा बहाथो सा दै ओंखाम जानो हाबावनो दे दाबा आरो खौरांबा मोजां फैयोना गाज्रि फैयो बेखौबो मिन्थिबावा औहाय हा सानावबो एसे नागिरबाय अब्लाबोथ' मोननो नांगौमोन ना माथो मोननोनो थाङासै बबे साइडथिंबा थांखो जेनेबा सानैबो गथ'नि थाखायनो गिनाय मोनलायलांबाय आंखौ ओमफ्रायथ' आइखौ एसे ओंखाम संनानै जाहोदो नामा एमि ओरैनो जेबो जानायबो जाखायाखै औ जागोन दे जेरै आं दा माबा मोनसे ओंख्रि संनानै जाहोनोसै नङा आइना बिदिबो थाजायाना जेबो जाया लोङानो ओरैनो देहाफ्रा माबालाय लाङो एखनबा समाव बेनाबो जोंनि न'आव मानिबा ग्रह नांमारबाय खोमा दे एमि थेवबो बे खानाय गोमोखौनो दासिम बोरैबा मोनोहां बे थाब्लानो माबा मोनसे प्रब्लेम जायो दाथ' हाथरखि बिहामजोखौबो जेबो सानबावाखैसो बियो जे जायो जाथों अरजाखाया बेनोथ' नाथाय जोंहाथ' नांजायोना जोंनि फिसाजोसो जेबाबो मालाय सानैजों खुसियै दङमोन अब्लाबो नै आरो फैलायबाय बेबायदि माबा मोनसे जाथाय जालायबाय औथ' र' न'आव बायदिसिना बिदि घटना जानायखाय ह थांबाय मेहेरजों आरो बिदि जाहैबावबायहाय जि अननोसो ओंखारोहाय आङो गथ'खौनो जेरावबो सुख सान्तिखौनो होलाहाय बेनो इसोराबो मा सानखो बिनि खाफालखौ दे होमबा जेरै आं ओंखाम एसे संहैनोसै ओमफ्राय ओंख्रि माबा मोनसे बानायनोसां जानोथ' ओरैनो रावबो थिग जाखानाय नंला ओमफ्रायथ' आंथ' हजोंनिफ्रायनो फैनो बादोंमोनहाय दा आरो सोराङाबो बुंबाय मोनाबाय हर जाबाय आइबो दङ लोगोसे आरो जों थाबा आइयाबो फैनो बालायगोन ना बेनोथ' बोथोरबो गाज्रि जाहैबाय बेबो थानो लुगैगोन फिसौलानि जेबो खबरखौनो मोनाखै दे अब्ला माबा मोनसे जासिगोन बियो आइ हप सानैबो गथ'फ्रा मोजां मोजां बासिनानै थाथों इसोराबो जोंनि गाबज्रिनायखौ खोनासंथों आफा इसोर बेफोरबायदि जाबाय होनब्लाथाय एकदम गोसोफ्रानो थिग मोनलायलाङाहाय जानायफ्राबो जोबनोनो थाङा मा बुंबावनो आरो बबेथिंजाय थांखो दे बियो एसेबां नायदिंबाय मोननांसिगौमोन ना दाहालागै आरे बे दैसो मिन्थिबाय दैयावलाय बोरै दानो मोनगोन मानो मोना जानांगौ दे मोननांगौमोन माथो ओइ बेलाय सोरबा दाबो साम' खननाय बायदि खनबानो मोनगोन नामा दा गोमाबायबा एसे खस्थ' खालामना नागिराबा नाथाय खस्थ'खौथ' खालामगासिनोलै नागिरगासिनो माथो मोनानो ना आयु ओमफ्रायथ' दा जों दै गिदिरावसो दंबावो ओइद नङाबा माथोरा आरो बिनि सायाव हरबो जाबावबायसो खोमसि खोमलाव सोरगिदिं दा बायचान्स माबाफोर जायोबा आंथ' जों बाज्रुमखागोन आं रिलेक्स जेबो नङा दे ओइ बे दै गेजेराव मा खेलालै आं आंनि हाथरखिखौसो नागिरनो फैदों मिन्थिबाय आंबो नोंजोंनोथ' नागिरनो फैफादों नङाबा मा बेयाव आं जात्रा गान गानो फैदों जिरि जिरि दैयाव बै गोजौ अख्रांनि हाथरखिफोरखौ साननो फैदों नामा आङो होमबालाय खुगाफ्रा एसे साइलेन्ट थाब्रा बेथ' जानाय नङा आं साइलेन्ट थानो हाया मानोना आं बबे नङाना बेफोरबायदि बाथ्रा खोनासंबाय थाब्ला गरमसो जासिगोन आंना खर'आनो खर'आ गरम जादोंबा बे दैयावनो सोमनानै ला थान्दा मोनगोन ओइद मा जाखोब्रा आया नोंनि बाथ्राखौ खोनानानै बरिं मोनबाय बे बेबो नोंनि अजनखौ थिखोनो बाबाय नोंनिफ्रायबो खमसिन आंनि अजना मिन्थिबाय साला जलपराया आरो मा होनबावदों नों आंखौ नोंखौनो बुंदों आं नोंखौनो दालाय दैयाव थाया जलपरि बेखायनो नोंबो जाबाय जलपरा नोंखौ दैयावसो लोगो मोनदों नालाय मुनुसमाया दैनि ओइ बेथि ओइ बेथा एबार नोंखौ दैयाव थांबा सोर बासायगोन दे सानैजों दैयाव थाहैनोसै होमबालाय थ'दो थाङा माथो आंबा मा जादों आंनि हाथरखिया गोमादों दैयाव बेखायनोथ' मोजां नाय मेगनफोरा एकदम सामोला दैनि खालामनानै एकदम जोंबोनानै नायथार ओइ मासे थेव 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 रायलायोब्रा नोङो आं बिदि थियै थाबा टाइम पास जायाना बेखायनो रायलायनांगौ खुगा थानानै खुगाखौ रायलायाबा मानोथो हरदों इसोरालाय नोंनाथ' ओमफ्राय नांगौनि बारा ना आंखौ मालाय बिदिनो हरखादों गोदो उन्दैयाव दाखिबो जानायनि बियो ओइ मा हिनजावब्रा बेलाय हिनजाव नङाबा आंखौ हौवा सानदों नामा नोङो दा दै गेजेरावखायसो मिन्थिबाय चल गाबागाव गोसो हाथरखि नामा नागिरनायाव फाग्लि हाथरखि फाग्ला मुनुसमाया मोनसेथ' थुनजुलिया नोंखौ मददसो खालामनो नागिरदों ओइ बांद्राय थेव थेवद्रायलै आंनि सना बेबियाल' थाब थाब मोनथोंसै दे नावा जावलांदो जोंनो बबेयाव थांगोन जोंनो मोनथिया ओइ गानसो खनबावदोंलै बियो औ नों मिउजिक बानायबानो जाबाय आं खननि बेखार बेखारबाथ' गैलासो नोङो बेयावनो थाबथानानै थागोन नों ओइ बिदि नङालै भाया ना बेटा लाइन पे हा
आंनि हाथरखिया जोबा बहा दङ दायो माब्रैबा दङ जानांगौ जेरावबो हाथरखिखौ नुयो खोमा बियो ओइलाय गोजौआवनोथ' दं ओइ बे नङाब्रा आंलाय आंनि हाथरखिखौसो बुंदोंना अब्लाबो नोङो एसे माने गोसोखौ हमथाना थानांगौ ना मा थिक नोंनि हाथरखियाबो बहाबा जोंगासिनो माने आइ मिन मोजाङैनो दं खोमा मोजाङै दङब्लाथ' आंनि थाखायबो मोजांलै आंनि बेबिखौ मोजां लोगो मोनफिनबा दा ओमफ्राय बहासो लोगो मोनगोन दे बबेयावबा दङ बियो नाथाय बबेयाव दे नों माबा मोनसे जायोबा आं मा जागोन दे नों गैयाब्लाथ' आंबो बे बुहुमनिफ्राय थैना थांगोनलै आंबो होमबाबोथ' सानसे बयबो थैखायो गोसो गैयाबाबो बेफोरलाय संसारनि नेमखान्थिखा नाथाय नों बिदि बाथ्रा बुंनानै गावखौनो गाव लोरबां दुरबल दलरफोर फैसो मोनखाबाय आं मा होनखो नों आंखौ बेखायनो एसे खर' मेलेम गोसो गासिखौबो गावबागाव जायगायाव बाहायनानै नायनांगौथ' होमबा नों नायखां रोंगौ नामा बहा दं आंनि हाथरखिया खिन्थानो हागोन बेखौथ' आंबो मिथिया ओमफ्राय नोंनि हाथरखिया सानस्रिनो रोङो ना रोङा रोंनायाथ' रोंगौमोनलै होमबाथ' टेनसनानो गैलाना मानो गैया जानांगौ जाखो दे एसेबां दै गोजा होमबाबो गावखौनो गाव बासिनानै माबा मोनसे दङ बे अबावबा सेभ खालामनानै बेबायदि हागोन आरो बियो साननाया जुदि एकदम गोराबाना दैयाबो बेखौ लांनो हानाय नङा थेवबोथ' ना बिखायासो ख्लाब ख्लाब मोनदोंना मोनखासिगोन मानो होनबा नों लाभ खालामो नालाय माय हार्ट आंनि जिउ बिनि हाथरखिखौ मोनबा बिनावनो सोंगोन आं गोसथोलायबा माबायदि मोनो होननानै आंलाय फिल्मफोरावसो नुयोमोन बेबायदि ट्रु मोजां मोननाय लाभ महाब्बत ओइ थौलाय बयथिंजाय नायबावनि गियोबा आंखौ हमथा बै गेजेर ससेयाव खेंख्रा खेंख्रिबो जानो हागौ दैनि दाहारजों ओइ थौदोलौब्रा नोङो जागोन दे ओरैजाय थौथारदे खोमसिबो जाबायना दे अबेबा बोरिफ्रावनो मोनगोन बेखौ अबेबा नांथानानै लाथायना दं बे मोनाबोनालाय सोरथो दंखौ सोरबाय थाखाय नै हात दै नांगौबा आबासान हामाथो नोंनो दंखल साबाय थाखोसै दैयानो दंखायो हा टेपनिफ्राय लागोन मानोथो दंखल सालायनांगौ मोनायावलाय आबासान हामाथो माथोबो होआसै नै आबा दोनथ'दो अखा हानायावलाय अखा सिजाना मानो बिदि दंखल सानांगौ आइ हामाथो रायलायाबो मायाबो गथ'आ ओइ खानायाव मा मोनफैदों बियो आरो र' गावनि रुमाव थांना बुंहैनि आङो गथ'आ मा जाथारदों बियो माथो बावलाया बिमाखौनो नै सान आयु हाबाब उन्दुबायबो मालाबानो नोंहाथ' रेस्ट थाखानांगौ दे आबा ओजों थानोलाय बुंदोंमोन नोंबो दाथ' आरो उफाय गैया नोंबो फैनांबाय नोंबो आरो बिदि थाबाय थाजायाना अखा दै माबा माबि आंनि गथ'फोरनि आंनि फिसाफोरनि जिउआवल' खैफोद फैयो मानो दे सोरांनायाथ' बांद्राय गोबाव गैखाला सोरांबायानो आं बिथिंनो बबेथिंबा ओरै हाबलांबा मोजां जासिगोनदां हामसिगोन बिथिंनो थांमारसै दे आङो सोरखौबा नङा सोरखौबाथ' लोगो मोनखागोन बियो बिनिफ्रायथ' आरो गामिबो मोननो हानाय ना ओमफ्रायथ' बिदि दै खाथियाव बारा थाबायबो थाजायाना जेनथेनाथ' थाबाय दे आङो नाथाय दा आरो थांनांसिगोन आङो सानखादोंमोनलै आङो दैफोरानो एसे प्रब्लेम जादों होननानै दा जोंहाबो न'आव हजों प्रब्लेम जाबाय आरो बिस्राबो नै दै लोमनानै दं माथो होमबाथ' बिसोर न'आव थायाखैबा बे गामि खाथिनि स्कुलावनो दंहैदां माने आंथ' मैयानो फैनो सानदोंमोन नाथाय जायासैना दा आरो बेहायबो फैनानै बेबायदिसो मोनथिबाय बिदिबाथ' थुनथुलि नोंसोरबो जोबोद खस्थ'आव दंना र' बे गामि खाथिनि स्कुलावनो नायग्रोनोसै आङो बेयावनो थांखागोन बिसोरो नङाबा दा लामायावनो सोरखौबा लोगो मोनखागोन बे हाथरखि आंखौसो गाबज्रिनाय बायदि मोनबाय माथो आङो हाथरखि हाथरखि हाथरखिलै गोजौआव ओमफ्राय हाथरखि माथो जेरैथिंबो गैयाब्रा ओइ हाथरखि दै सिङावबो नाय